बे कुनु सरकार दानायनि इलेक्सन नङा, कुनु सरकार सिफायनायनि इलेक्सन नङा। इउ पिपला जेनब्लाबो सरकार थागोन, बेयाव इउ पिपला देरहाब्लाबो सरकार थागोन। बे खालि जायगाखौ सुफुंनायनि मोनसे इलेक्सनसो। बेनिखायनो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आं खावलायगोन, इउ पिपलनि बिजाथि मानगोनां मन्टु बर' बिथांखौ ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै बिथांखौ मेक्सिमाम भटआव देरहाहोनांगौ, आं बेखिनि खावलायो। आङो बे बाइ इलेक्सनाव कक्लाबारि समस्तिनि कक्लाबारि भिसिडिसिनि बा कक्लाबारि प्राइमारिनि आन्दाराव आं सासे इनचार्ज महरै बिबान मोनदों। आङो बिबान मोननायनिफ्राय आङो दिनैसिम बे नैथि आं दिनै मिटिं खालामबाय। बे नैथि मिटिं खालामनायाव आङो मोनथिनो हाबाय बा बुजिनो हाबाय, बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा, कक्लाबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मेङाखै, गोरायैनो दाबो दङ। बिथांमोनहा दिनैबो इउ पिपलखौ देरहानो थाखाय जानजि खाफ्रागासिनो दं। आरो आङो बिथांमोनखौ बुंखादों, मोजाङैनो बुजिगासिनो दं। आंबो सासे बिपिएफनिफ्राय देरहाबोनाय सासे एमसिएलएमोन। आङो बिपिएफखौ गारनानै आं इउ पिपलाव जयेन लादों। जयेन लानायनि उनावहाय आङो बिटिआरनि सासे इएम महरै आं जायगा मोनदों। दा माने बे बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जि सन्मान होदों, जि सन्मान होनानै आंनो इएमखौ होबाय, आरो बे दायित्वखौ लानानैनो आं दिनैहाय कक्लाबारि भिसिडिसि कक्लाबारि प्राइमारिनि आङो बिबानखौ लानानै खामानि मावगासिनो दं। आरो गोख्रोङैनो जोंनि केम्पिंआ जागासिनो दं। आरो मोनसे बिसास दं आंहा, जिहेतु बे बाइ इलेक्सनसो, बे कुनु सरकार दानायनि इलेक्सन नङा, कुनु सरकार सिफायनायनि इलेक्सन नङा। बेयाव इउ पिपला जेनब्लाबो सरकार थागोन, बेयाव इउ पिपला देरहाब्लाबो सरकार थागोन। बेयाव आरोबाव बिपिएफआ मोनसे खोथा फोसावदों जे बे कक्लाबारि समस्तिनि शंकर मा होनदोंमोनथाय, शंकर बर' ना मा, शंकर बसुमतारी, बे शंकर बसुमतारी देरहाब्लालायनो बिटिसिआव बिपिएफ सरकार फैफिनगोन। बेलाय बोरैहाय जानो हानांगौ? आंथ' दिनैहाय बुंगोन, बे बाथ्राया जाहैबाय हाजो खर'आव खासु बिदै नागिरनायनि बादै जेबो जानो हाया, बिदिसो आं सानदों। मानोना बे सरकारा 5 बोसोरनि थाखाय स्टेबल जाबाय। 5 बोसोरनि उनावहाय मा जायो बे उननि खोथा। 5 बोसोराव कुनु सरकार सिफायनो हाया, बे गोरा जाखाथारबाय। आरो बिनिखायनो आं कक्लाबारि ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायगोन, जिहेतु बे सरकार दानायनि इलेक्सन नङा, बे खालि जायगाखौ सुफुंनायनि मोनसे इलेक्सनसो। बेनिखायनो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आं खावलायगोन, इउ पिपलनि बिजाथि मानगोनां मन्टु बर' बिथांखौ ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै बिथांखौ मेक्सिमाम भटआव देरहाहोनांगौ, आं बेखिनि खावलायो। आं जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना बे माने मोनसे भारत भुटान सिमा, बिराद मोनसे माने बाख्नायथाव मोनसे जायगा, सारा बिटिआर ओनसोलावनो मोनसे नाम गोनां मोनसे जायगा बे कक्लाबारि सिमला ओनसोला। गतिके बे ओनसोलाव आङो इलेक्सन फोसावनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरोबाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आंखौ बरायनानै लानानै, रायजोफोरा आंजों ज' ओंखारनानै आंजों सहयोग खालामनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय बिसायख'थि जोबनायनि उनाव रायजो राजाफ्रा लोगो हमनो सानबाबो लोगो हमनो मोना, बा जेंना जेंसिफोरखौ सावरायबाबो सावरायनो मोना होननानै दुखु मोननांगौ। खोथाया बे नंद्रायै नङा, आं अस्वीकार खालामा। थारमाने ओरैबायदि जानानै दङ, जोंनियाव 17 बोसोर जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा, बे ओनसोलनि इउ पिपल समर्थन रायजो राजाफ्रा गोबां बार बिदोंमोन बै समावहाय। नाथाय बिथांमोनखौ बिहारिनि फिसा बायदि बाहायनानै जेबो स्किम होआलासिनो बन्सित खालामनानै दोनदोंमोन। दा गोबां माने क्राइसिस जानानै दं बे ओनसोलाव। गोबां खामानि मावनांगौ दं, गोबां उन्नति खामानि मावनांगौ दङ, नाथाय मावनो हायाखै बिपिएफ सरकारा बै समावहाय। दा बेनिखायनो मोनसे हताश जादों। आरो जोंबो इउ पिपल सरकाराबो जों गोबां खोथा होदों, ओरै मावगोन थोरै मावगोन होननानै रायजो राजाखौ जोङो लाबोदों। नाथाय जायबायदि खोथा होदों
जोङो दिनैसिम जों मावफुंजोबनो हायाखै बे खारनाव हायाखै आं बुंगोन जे जोंनि टाइमा मात्र 1.5 बोसोरल' जादों जोंनि सरकार खुंनाया 1.5 बोसोरल' जादों BPF सरकार खुंनाया 17 बोसोर खुंनो हादों बे 17 बोसोर खुंनायाव मोनसे गामियाव जोंनिफ्राय एसेब्लाबो बांसिनै मावनो हाखागोन साभाबिकखा नङा होमबा दा बेखायनो जोङो बुंदों रायजो राजाखौ खावलायदों जोंनोबो मात्र जोङो 5 बोसोरल' सम हो 5 बोसोरल' सम हो जों 5 बोसोरनि उनावहायनो बै 17 बोसोर मावनायनिफ्राय बांसिन देखायनानै खोन्थिनो हागोन होननानै रायजोनो खोथा होदों बर'नि दैदेनगिरिफोरखौ फोजोबनाय बा ओरैनो मेल मिटिं खालामनायखौ नुनो मोनदों नाथाय गुवाहाटियाव बर'फोरनि होखारजानाय जेंनाखौ दासिमबो बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ रावखौबो खौरां लाहैनाय नुनो मोनाखै बे खोथाया ओरैहाय जे जोंनि सरकारा बेयाव खबर लाहैयाखै बादि जे जोङो जिरायनानै दं उन्दुनानै दं नङा जोङो बिथांमोननि बेबस्थानि थाखाय बिथांमोनखौ बोरैहाय स्टेबल खालामनो हायो पार्मानेन्ट खालामनो हायो बोरैहाय माने दोनफिननो हायो बिनि थाखाय जों सावरायगासिनो दंखा सोरबाफ्रा मिडियायाव जों नुनो मोनदों गोबां रोखोमनि बेखौ माने मा होनो बेखौ राजनितिनि माने गोबोर सारलायदों आरोखि बे खिन्थु थिग नङा जोङो बोरैहाय बेयाव दोनफिननो हायो बेनि बेबस्थाखौसो जों खालामनांगौ बेयाव राजनिति खालामनाङा आंनि मथेब्ला आं रायजो राजाखौ खावलायगोन जोंनि बिटिआर ओनसोलनि बा आसामनि बर'फोरखौ आं खावलायगोन बे घटनाखौ लानानै गुवाहाटीनि घटनाखौ लानानै जों राजनिति खालामनो नाङा थेंक इउ आं दहायनो बुंदों जों खबर लायाखैब्लाबो जों जिरायाखै बिथांमोनखौ जोङो न'आव थांनानै बिनि सिलायाव थानानै खबर लायाखै जानो हागौ खिन्थु बिथांमोना जायफोर खबर लाहैदों बिनिफ्राय जों साबसिनबो खामानि मावदों जानो हागौ बेखौथ' जों बुंनो हाया आरो बुंनांनाबो लाया जों